চাশালক খোয়াইনি পদ্মবিল আমসাইয় তোলা শিকরনি সিমি চেবরি থাংমানি লাহারকা সলাইকা রামচন্দ্রকার বিধানসভা আমসাইনি ত্রিপুরা মথানি আদং রক মানজা খাবদলনি এমএলএ রঞ্জিত দেববর্মা এডিসিনি ইএম সোহেল দেববর্মা নখবৈ ত্রিপুরা মথানি কবুন অজমা রক Constitutional Solution Shanmung ত্রিপুরা মথাবাই সাকলাইজাক এডিসি বন্ধ কিতিংগৈ চাশালো হাস্তে গনাঙ্গৈ নুকজাখা বন নিকটর সাম্পলি কালাইমানি আশালো ফুংনি দামদক জরানি সিমিনো চেংজাখা এডিসি আমসাই বন আশালো বন্ধ কিতিংগৈ খোয়াইবো খাকসতে আমসাই গনাঙ্গৈ খলবজাক যত ফালনক তাংনক তেরং নকরক লাহারো অংখরলিয়া খংসা মালখংরক আশালো খোয়াইনি পদ্মবিল আমসাইয় তোলা শিকরনি সিমি চেবরি থাংমানি লাহারকা সলাইকা রামচন্দ্রকার বিধানসভা আমসাইনি ত্রিপুরা মথানি আদং রক মানজা খাবদলনি এমএলএ রঞ্জিত দেববর্মা এডিসিনি ইএম সোহেল দেববর্মা নখবৈ ত্রিপুরা মথানি কবুন অজমা রক ইস্যু তো যতন সাইবার চিন বুবগের সাইডেরকা চিন কাইসান ইস্যু অবংখা গেট ত্রিপুরালেন গাই তাবো গভর্নমেন্ট অফ ইন্ডিয়া বা ত্রিপুরা মথানি বিসিঙ্গ তাবো ডায়লগ চলি তঙ্গ দিল্লিব গাই খুব পজিটিভ একাই চিং নাইও ডাক্তি খাই চিং যে সাল কলকমা বিসি কলকমা চিনি মানতে সেফলে যাক টংমানি ত্রিপুরা সারক বংনি যে সংবিধানিক যে অধিকার টংমানি মায়াং টংমানি जों बुनि तलाव तंगै चिनि मानता सेफले जाक टंगमानि अमरनो दाति मानानि बागैनो दिनै जोंनि बुबाग्रानि अबगमाबाय जों त्रिपुरा मथा जत बिनि वारियर्स कथालायै 12 घन्टानि बन चिनि एडिसि आमसायो जों दा पालायै दङ तामनि हिंगाखा एडिसि आमसायो जों एडिसि आमसाय ता बिनि गाना गिनि त्रिपुरासा आमसायनो खबैनो जों चिनि गेटा त्रिपुरालेन सानो आबुनि बागैनो अनेक बड़ प्रश्न खायो तां सारा त्रिपुरा खायो नै किन्तु जों नायो चिनि एडिसि एलाका ता एडिसि एलाकानि फातर किसा त्रिपुरासा जे गामि रकंगो आबुनो खबैनो गेटा त्रिपुरालेन नि बागैनो जों चिनि अरो स्ट्राइक खायदों तासजरातै सार स्ट्राइक बाहाय रेसपन्स मानतों आनि रामचंद्र घाट नि अरो न साग्रानाय चिनि बरम गना इएम दङ अरो जों दिनै लिड खायो ताबसो पॉइंट चिनर मास गैदरिंग 5000 रुपया क्रस खायगोना ताबो इको फाइ दङ गारि गोबांमा सारिगतेबो बांनाय एंगे काय जों थासिङो कायसे रेली खायका सिगनसा रेली सारिगता कायसे जों सालथुलिलो खायनाय अरो जा ताबुसो पॉइंट सारा त्रिपुरानि विभिन्न जायगायाव जों खबर मान दं माने जतने पीसफुल चिन बुबाग्रा साव पीसफुल जों मुभमेंट खायनाय कुनु जायगा जों संघर्ष थांगिया एका पुलिसनि दिक थेकेबो जों तिनर नका पजिटिभ बरबो जोंनो अरो नरनानि बागै गना बागै बुंनि थानि बखौनो करे आबुनि बागै बरकनो जों हामबायमा खायो हामबायमा रो तामनिके बरक जों सुबामानि बागै एका काय आं जारा दिनैनि अ सबाव चिनि रामचंद्र घाट न खबै सारा त्रिपुरान जारा अ सबाव फायनाय आं बरकनो बेबागनो न खाका हामते हामजामाया पार तामनिकाय बुबाग्रानि लगी जों त्रिपुरा सारक जतन तंग चिनि मानथाय माननानि बागै जों जतन थानसा अब बुबाग्रानि थानसाव जों जतन तंग जों बिनि वारियर्स जों जेकुनु सबाव जों बाख्लायनानि बागै हिमनानि बागै जों तियार तंग मचिनि फानथिनि त्रिपुरा हास्तना खबै जों भारतबर्षनि गभर्नमेन्ट अफ इन्डियानो जों फुनुगै दङ अमरसनि वान चिनि जे तिनि अ 12 आवर्स जे बन्द दागुमानि फुं 6टा चिमि सानजा 6टा जारा पीसफुली चिनि म चलि दङ अबनो जों क्लियर खायनाय जे चिनि अ डिमान्ड जों केबनि मानथनि सेप्लाइन बागैया चिनि अ जे प्रोटेस्ट खालामनानै केबन न सेजाना बागैया केबन हामेसाना बागैया चिनि डिमान्ड खाय चिनि जे दफानि जे आसिक बसर रगै जे जों डिप्राइभिं दंमानि जे चिनि राइट्स न जों मायङै दंमानि चिनि बुबाग्रा जे खरांलुइ दंमानि चिनि दफानि जे थिनांनि बागै ग्रेटर ट्रिपुरान जे खरांलुइ दंमोन अ खरां यासगै जों तिनि जतो लुकरक जों तिनि अबनो प्रोटेस्ट न पीसफुली सक्सेस खालामनो बागै जों अर बुथुमनाय जाक तै गुबुननि दफानि बरक ब तिनि चिनि अ राइट्स न जे डिमान्ड खालायथानि बरक जों लगिरि दङ तिनि अ जराव चिनि रामचंद्र कन्स्टिट्युएन्सी बिसिङो चिनि पदबिल आमसायो चिनि जतो खाका हमलुकरक त्रिपुरा मथा चिनि पार्टी अब कायसे प्लेटफर्म चिनि त्रिपुरा मथा खायनायनि बादै ब
जे IPF दिं थुं BJP थुं CPM थुं कांग्रेस थुं जे रामचंद्र जे तिपारसा दंनाय जत फाइटिनाव जयनिं लायजे तांगे जों अमन फुंनायाव जों थानचानि बिसिंतै जों अमन जों सक्सेस खालायनाय बसकंगो जों बुबागान खरांगै बिन सामब्लियाव तंगै जों इन फ्यूचाराव एबा बुबाग्रानि जे डिमान्ड सक्सेस खालायनाय बागै जों जत तियार नायजे आसालो बन्द किटिंगै रामचंद्रगढ़ आमसाय गोनांगै बाइक बाय पिकेटिं खालायजाकमानि लगे लगे खुवाइनि पद्मबिल आमसायो लामा गोसारो आसुगै कन्स्टिट्यूशनल सल्यूशननि बागै खरांथि सालायगा तिप्रा मथानि बुरि बेदेक TWF नि आदं जगसं आसालो बुरि बदलनो तैदुलखा खुवाइ पलिटिकल डिस्ट्रिक्ट कमिटिनि अर्गानाइजिं सेक्रेटारि सुतपा देबबर्मा सिनि जे सानमुनो जों सानैनि दङ जों जे साक्सेस जों सगरते संरनो दंनाय इनि तो 12 घन्टा से बन दाउ जागो 12 घन्टानि परे जों नाखा गारो एक सप्ताह पाना जों आसबै दंनाय नि सिनि बुरि बदल जों जतन वान सुगलाय जों दिनर फुङो 6 दान सिमिनो जों साया नङा खलाय जों जतन आसगलाय जतन वातै हिया सातं हिया खाय जों जतन र मानजगलाय जों दिनर जतन आसा खायनो जों आसगलाय दंनाय जतन पारखे मिललाय सिनर ताबु सुजरते जों काम कनो माने रूट ब्लक खालाय दंलाय सिनर 24 रामचंद्रगढ़ खपसिन व पडबिल हाइयर रामरुद जों आसगलाय आरो रूट ब्लक खाय दंलाय दिन नरनि जे मानथाय तो ग्रेटर टिप्रालेन किन्तु ग्रेटर टिप्रालेन नि बिसिंगो ताय आरो गोबांमा इशु दंगो जे डिमान्ड जे कन्स्टिट्यूशन दंगो कायसा एबारे रोमान स्क्रिप्ट एबारे नि निताय आरो दंगो इंटरलोकेटर ताय आरो दंगो मुर पावर आबो हायरा गोबांमा डिमान्ड खायजा दंगो कायबसक डिमान्डति आबो इशु खायजाक जे कायसा तो मेन इशु तो ग्रेटर टिप्रालेन सिनि कायसा इशु दंगो जों जे सानमानि तो जों तो फाटसा तो जों मानानि न नै जों आसा खाय दंगो फाटसा तो बर माने तो सिनि जे जों जे सानमानि सिनि ग्रेटर टिप्रालेन के जों मानानि नै जों दिनो महै गासलाय दंगो जतन जों खाथन लायो पाल खायो क्रा खायो जों जे माइना साक जों महै के आसक दंना हनै जों दिनो अर आसकलायनो सा दंलायनै 12 घन्टा न सिनि जे आसा सक्सेस जों सब जरते दिनि जरि 12 घन्टा ओ जों आसा सक्सेस खायमिया सिनि जे मानथाय सप्ताहनि जों आसक जे 2-3 ता डिमान्ड सानै दं माने गायसापन जों माइना साक जरत माइना हांगा जों अर दिनि जों दरखाना का एक सप्ताह पान दंलायनाय जायो नों जों जतन महै के दंलायनो नोंनि सिनि मंगा आं गायदो खय पलिटिकल डिस्ट्रिक्ट अर्गानाइजिं सेक्रेटारि सुतपा देबबर्मा न खपमा थन्दाय रंना हामबाय जों दिनै रामचंद्रगढ़ कन्स्टिट्यूशननि सिंगो क्लाइजाक पद्मबिल हातिगाना जातीय सड़क NS 108 नि वो बुं आइसुगो बसालाय जों पुरा रामचंद्रगढ़ नि YTF TW टिप्रामथा ते TISF जतन मिलुय जों पास्तानि चिमिल जों जरंखा उंफाना जों जास्ट 6टा अंखाय जों रूट ब्लक खायका ताबु सुख जरते चिनर खायका बरक गोबांमा तिबो फाइट दङ चिनि अ 17टा बिसिनि बर रक जों बुरि रक बेसिरबाग ताबु नग माइसालाय अंखलाय तलायो बरक चिनर 7टा बा 7टा बिसिं फाइट सगयबिनाय चिनि टार्गेट दंनाय बरक 5000 बा 5500 दंनाय जों ताबु जरते शान्ति पियखैनो बुबाग्रानि दागि मुंबाय रामचंद्रगढ़ नेचिनि MLA बो 5.5 फाइट सक पाइका जों ताबु अर लामा कासले तलायो नरनि जे पिकेटिं जे बन खायमाने रामचंद्रगढ़ नि एरिया कयटा जागाव आसुला रामचंद्रगढ़ एरिया ता जों नेशनल हाईवे कायसावनो तो फानासिनि जेराय रक उंगा बाइक बाय ते स्रापसान बिसिङनो पुरा रामचंद्रगढ़ फुल गुरिनाय जों बन शान्ति प्रियखै खायनाय जों आरो कोनो वालाय सलाय खायगला आसालो लामा कासुनाय लुकुरंनि बांमारि बेलाय मकल कलाय थतक बन्द किटिंगै आसालो खवाइबो खाक्सते आमसायो ताबुक साकजरा गरै मुंसा पाति मुंसितरानि कक्तमा खवाइनि सिमी बिप्लबनि कक्थुम चिनि खरां